गिबियावनो रंजालि बैसागु फोरबो खुंथाय 28 खुंथायनि जायफोर माने दैदेनगिरि बिथांमोना आंनि गोरबोनि खुलुमनाय आरो साबायखरखौ बावहरबाय बिथांमोननि अननायाव आं दिनै बेवहाय फैनानै रायजो राजाखौ फंनैसोबाबो बैसागुनि सोमोन्दै बाथ्रा बुंनो मोनबाय आरो जोंनि समाज बेबस्था जे एखेबारे बेआबुर जालांबाय बिनि सोमोन्दै आं बुंनो मोनबाय दा बे हिसाबैनो आं गोजोननाय मोनदों जोंनि समाज बेबस्थाखौ बेबायदिनो मजबुत खालामनोबा खौसेथिनि प्रयोजन दं सोरबा इउपिपिएल खालामो सोरबा बिपिएफ खालामो बिनि गेजेराव फाराग थानो मोना गामि ओनसोलाव थानाय रायजो जानाय रायजो राजाफोरनि गेजेराव खौसेथिया थाबाय थानांगौ सासे गावबुरानि आन्दाराव बयबो समानै थांनानै थानायनि मोन्थाय दं सोरबा सरकारनि मोन्थाय सोरबा माने सरकारनिफ्राय फैनाय मुवाफोरखौ नैबे बिपिएफ नैबे इउपिपिएल माने सायख'नानै होनो दरकार गैया खारन गरिब श्रेणीखौ जोंहा नायनांगौ इउपिपिएल खालामब्लाबो सोरबा गरिब दं सोरबा बिपिएफ खालामनायाबो गरिब दं बिसोरनि गेजेराव बेबायदि माने बोखावनायखौ लाबोनो नाङा बे बाथ्राखौ आं बुंदों गामिनि समाज बेबस्थाखौ जोंहा सोदांनांगौनि प्रयोजन दं दा बैसागु समावनो माने गामि ओनसोलाव गिदिरखौ उन्दैया माने मान होनाया मान होयो बे जोंनि गोदोनि माने हुदाखा आरो गिदिराबो उन्दैफोरखौ आशीर्बाद होयो बे जोंनि गोदोनि हुदा बेजोंनो जोंनि गामिनि समाज बेबस्थाखौ खौसेयाव लाबोनाया बहुद दरखार दङ बेखौनो आं रायजो राजानिसिम आं नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरबाय नाथाय आथिखालाव गोबां नुनो मोनदों आसाम स्टेट चेनेलफोराव बागुरुम्बा मोसानायखौ बिथांमोना आरजायै मोनसे बाहायनायखौ नुनो मोनदों बागुरुम्बा जोंनि कालचार बे जोंनि कालचारनि मोनसे एखेबारे माने मैखुन बागुरुम्बाया बेजों जोंनि हारिखौ सिनायथि लाबोनो हाबाय दा बे बिसोरनि गोरबोनि साननाय खिन्थु जोंहा जोंनि बागुरुम्बाखौ डेभेलप खालामबोदों जोङो गोदो माब्रैमोन बेखौ दा साबसिन डेभेलप खालामबाय डेभेलप खालामनानै सारा बुहुमनाङैनो बागुरुम्बा मोनसे स्टेटासखौ मोनहैबाय दा बेजोंनो जोंनि हारिनि माने सिनायथिखौ बे कालचारनि गेजेरजों बागुरुम्बानि गेजेरजों लाबोनो हाबाय गतिके बे जोंनि माने मा होनो बे सिनस्रि जोंनि हारिनि सिनस्रि बे हारिनि सिनस्रिखौ सोरबा गाज्रि भाबै बाहायदोंबा बुंदोंब्ला बेखौ आङो गनायनो हायो निन्दा होयो गोदोनिफ्रायनो एफा एनै दंखायोमोन दा बारा जादों बे जोंनि माने माबानि गेजेरजोंनो दानि जे टेक्न'ल'जि बे टेक्न'ल'जिया माखासे गाज्रि बे माने आबुरखौ लाबोदों दा बिनि जेरै गाज्रि आबुर लाबोदों मोजांखौबो लाबोनांगौ प्रयजन दं दा मोजांखौबो लाबोनांगौबा नोंथांमोना बिनि सायाव खामानि मावनाया दरखार दं लिडारफ्रा मावनाया दरखार दं